नैबे गथ'फोरखौहाय दाख्लिनिफ्रायनो फेसबुकआव इउटुबाव नुगासिनो दं आरोखि आङो। बबे जायगायाव जानाय जाथायथाय मथा मथि बे गथ'फोरनि साइज बाइज बुंनाय रावफोरानो बबावबा ट्रेनिं लानानै फैखानायखा बे गथ'फोरा। मथा मथि बिमा बिफाफोरा सामलायनो हायैनि बे गथ'फोरखौ हगारना होखाबाय आरोखि ना। आरो बेफोरबायदि गथ'फोरखौ सोर सामलायबावगोन, सोर दैदेनबावगोन? जोंनि हाबा जाखानाय बिमा बिफाफ्रानो ओरैबायदि अबस्था जाबाय, गाव गावनो माने कन्ट्रल गैला, गाव गावखौनो हमथानो हाला। ओरै थांलाय ओरै फैलाय, सोरजोंबा खारनाय सोरजोंबा दोनखारलांनाय, लगाय लथाय गलाय मलाय जाजोब्बाय। आरो बे गथ'फोरखौलाय सोर सामलायबावगोन, सोर बानजायबावगोन, सोर बुजायबावगोन? रायजो राजा नोंथांमोन, सोर सोरनि फिसाफोर जाखो, सोर सोरनि फिसाफोर जाखो बेफोरो? आयौ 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 बाबा रे, गिलायलांबाय दालै फिसाफोरखौनो खांनो।